kirja bisa leh yang itu kita video hai nोंथांमोनखौ बयखौबो फिन खेबसे बरायहरलायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय भिडिअआ जाहैबाय नोंथांमोनाथ' मिथिखासै आं मा भिडिअ लाबोयो माने शुटिं लादों आरो ओमफ्राय सोरनिथाय आं मिथिया सोर प्रिथिया मिथिगौदां सोर प्रडिउसारा प्रिथियाबो मिथियानो जिखुनु लानानै होनोसै सोरबा मिथिसिगोन सोरनि दा जोङो लागासिनो माने लानोसै अन्नानै बयबो नायलायदो सम मोनोब्ला आरोखि ना बिदिब्ला नोंथांमोना नायलांबानो नै शुटिं लालायबाय प्रिथिया थांखु जाग्रा जानांदों सार्च खालामहोयो आं नङा गासिबो बैसोरसो हागौबाबो आं मबाइलखौनो फसाया बारा मानो मोजां सिनारिया बारा माबा जाया टेम्पारखौ बायहोजोब्बाय बाबाया हिलाव लादों जाबा दा जाबे हिलावनोसै जोंहा ओमफ्राय दा बिनिफ्राय दस्राव लायगोन ना लायलाथाय आं मिथिला बेलासि लायदों ओमफ्राय बिसोरो दस्राव लाबोदोंनो ओमफ्राय दासो जों न'आव फैबाय आरो थैखागोनहाय आं जाखादों ओमफ्राय मोदोम गिलिर जायोना ओंख्रि बारा जायासै बेयाव जोबबाय ओमफ्राय दा जाहैनोसै बिसोरो दाथ' जाखांखाबाय बिसोर जाहैसै नै थांनानै जानो नागिरदों आं दा जों बेवहाय जोबथ'बाय आरो थांनोसै ओमफ्राय लोगोफोर प्रडिउसारा सोर होननानै बुंदोंमोन ना दहाय ओमफ्राय जों मिथिया होनदोंमोन ना दा सोंनानै मोनबाय जे प्रडिउसारा अनिल कुमार नार्जारियानो बे भिडिअखौ अनिल कुमार नार्जारिनि चेनेलावनो नुनो मोनगोन लोगोफोर ओमफ्राय जोङो दासो मिथिदों नालाय सोंनानै दहायोथ' मिथियाखैमोन सोरनिबासो सानदोंमोन आरो जोङो ओमफ्राय दा जोङो मा होनो दतमा थांगासिनो दङ दतमायाव थांगासिनो दङ आरो जोङो गोजौजों गेलेदों
मारे हिन्जावफोर गोजा हौवाफोर सानैल' ओमफ्राय कयजन हिन्जाव सिनेमानि हिन्जाव हारि फैदो खानायफोरखौ जालाजोब्बाय आंना खाया आंनिफ्रावबो tak indang-dang 막 감정. 가만히 그래. 야, 감정은. 야, 들어. 사진 찍으러 행당당 나오는 가끔 난다는데. 엄마 나올까? 혼자는. 다른 거 보내. Pilih sar, hancur. Terpaksa apa ya kalian? Mau ketemu ini bu? Ini makan ini. Hah? Masih terpaksa apa ya kalian? Tahu tak? Ini makan ini. Kalau di sini aman mana sih? Oh nanti aja. Oh, aman parahan nanti.
Mahal juga mas. बेवहाय लामानिया जोबथ'लायबाय ओमफ्राय दा आयं दांखो मोननियाव थांसिगोन आरो आयं दांखो लोगो मोननियावहाय आंहा दिनैनो फार्स्ट लोगो मोनगोन आयंखौ ओमफ्राय दा थांनोसै नै एसे थाबायबानो मोनबाय ह बेनो गारि दोननायानो जोंहा आयं दांखो लोगोनि न'आव फैदों दिनै फार्स्ट खालामदों पिटि होनबावदो बिदिसो बानायलायदों आयंनि न'आव नै आयं दांखो लोगोनि न'आव फैदों गोलोमजोब्बायलै Beखौ नुवाखै नों? आयु आबाथ'आ नंमारगौ नायबाय नै बेवहाय माने जोबथ'नोसै आरो लाइट गैयाबा फय लाजों औ लाजोला जाला आं बसिखौ लाजों लोगोफोर जोंना शुटिंआ जोबथ'बाय बेयावनो ओमफ्राय आंबो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै सानबाय आरो नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनलायसिगोनलाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनलायसिगोन दे लोगोफोर बाय बाय जोब्बाय दे लोगोफोर थांसै जोङो दा नामनायाव गांसे सुनानै माबायाव फांखायाव दोन दानथाव आयु नांला होमबालाय बेयाव दोनसै आं आयदै